नोंथांनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिदों। कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ सा कुसुगाव दालाइसा एबसुनि बेन्दोंआव थानाय बे रुपनाथपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि 6 आरो 7 बेवहाय लानाय जादों। दिनै 6 थारिख डिसेम्बरनि बेवहाय हाबाफारि बादियै जोंहा मेन गेट बेखेवनाय बेखौ बिटिआरनि इएम उकिल मुसाहारि सार बिथाङा बेखेवना होलांबाय आरो मेन पेन्डेल बेखेवनाय बेखौ जोंनि कुसुगाव समस्तिनि टिसिएलसि चेयारमेन थमास नार्जारी सार बिथाङा बेखेवना होलांबाय। जोंहा हाबाफारि बायदियै जामुंसालि बेखेवनाय, बेनिफ्राय डेलिगेट हल बेखेवनाय आरो थुनलाइयारि बादा बेखेवनाय आरो जोंहा बेवहाय भलन्टियारफोरनि बादा बेखेवनाय बे हाबाफारिखौ खालामगोन। बेनि उनाव जोंहा दिनै बेलासियाव बेवहाय थुनलाइयारि बादायखांनायनि उनाव जोंहा काबादि भलिबल बे जागोन आरो जोंहा 5 बाजि रिंगा जानाय लोगो लोगो जों बेवहाय जोंनि जे 2 बोसोरनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावगोन आरो मा मावलांगोन बेवहाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय मोनसे डेलिगेट सिटिंआव जागोन। जोंहा बेवहाय जोंनि जे डेलिगेट सिटिंनि गाहाय आलासि महरै जोङो जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि मुस्रि किबास दैमारि सार बिथांखौ बाहागो लानो हांख्रायहरदों। बिथाङा बाहागो लाफैगोन। बेनो जोंहा गेवलां मेलाव हांख्रायहरदों। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिफेन बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन। बेनिफ्राय जोङो बिटिआरनि आथिखालनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौ हांख्रायहरदों। बिथाङा दायो दिल्लीयाव दङ। बिथांनि दासिम कनफार्म जायाखै आरो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सार बिथांखौ जों हांख्रायहरदों। बेनिफ्राय जोंनि उकिल मुसाहारि जोंनि कुसुगाव समस्तिनि इएम सार बिथांखौबो हांख्रायहरदों आरो थांखि जानाय बुंथिगिरि महरै जोंनि गसाइगाव समस्तिनि एमएलए जिरन बसुमतारी सार बिथांखौ हांख्रायहरदों। बेनिफ्राय जोंहा डक्टर एनुस नार्जारी, बेनिफ्राय डक्टर रमिय' रतिन आरो आरसुनि लोगो गाहाय नेहाथारि खाननाम खानथ्रां, बेनिफ्राय आरोगनि आफादगिरि थारुलता थांगय आरो जोंनि ओनसोलनि बिसिडिसि चेयारमेन आरो गोबां दैदेनगिरि बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। रायजो राजाखौ जोङो खावलायगोन। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, बर' हारिखौ मास्टाराइज दानाय आरो बर' हारिखौ खौसेथि खालामनानै आलादा रायजो बड'लेण्डनि जे सिमां जों बेनि थाखाय मोनसे गोबां जोंनि गाहाय आलासि बिथांनिफ्राय जों खोनासंनो मोनगोन। बर' राव थुनलाइ हारिमुखौ गोजौ फारसे लांनायनि आरो आथिखालाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि थाखाय खामानि मावबाय थानाय, बेवहाय जों मानगोनां गाहाय आलासिनि खुगानिफ्राय बिथांनि बिबुंथिनिफ्राय जों खोनासंनो मोनगोन होननानै जों सानदों। खुंगा 35थि कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा बिनिनो दहायसो आगोल मेन गेट बेखेवदों। साननैनि हाबाफारि दिनै आरो गाबोन आरो बिथांमोननि दख'रानिनो बेयाव बे साननैनि हाबाफारियाव हयथ'बा बिथांमोना बडिखौ सोलाय सोल' खालामगोन आरो बिथांमोना गोदानै दैदेनगिरि थिसनगोन आरो बिथांमोननि जे संबिजितनि जे नियम बादियै बिथांमोना बेखौ बे हाबाफारिखौ लादों। आं सानो बे दिनैनिफ्राय जागायनानै गाबोनसिम बे कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव गोबां रायजो राजाया बाव लैहोर लैहोर फैगोन आरो गाबोन जिहेतु गेवलां मेल बाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङाबो फैगोन। आथिखालाव जे मा जादों आरो मा जायाखै आरो मा मावनो नागिरदों एबसुआ आरो मा मावबाय थादों बिथाङा गुवारै बुंगोन बिथाङानो गावनि खुगाजों। आं आसा खालामो गोबां रायजो राजा बाहाय बाहागो लाफैगोन आरो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु बाव दा डेलिगेट जागोन दा हराव बे डेलिगेटआव बिथांमोना गासैखौबो बे ओनसोलखौ नायनानै बे ओनसोलाव मा जादों
आरो जों मा मावनो बिथांमोना हयथ'बा पलिसियारि डिसिसनफोरखौ लागोन बे रिजुलेसनखौ लानानै बिथांमोना बे जिहेतु बिथांमोननि नियमा 2 बोसोरनि बे बिथांमोना बे गोदान बडिया बेखौ लानानै हयथ'बा आवगायगोन आं मिजिंथियो आसा खालामो जाहाथे बिथांमोना मोजां मावनो हाथों आरो बडियाबो मोजां जाथों फैबाय थानाय समाव हारि आरो माहारिनि थाखाय खामानि मोजां मावबाय थाथों आरो मावगासिनो दं बिथांमोनहा आं बेखौनो